नोंथांमोनखौ नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमग्रोनाय जाबाय बयनिसिमबो खुलुमग्रोबाय आरो गाबोन जोंहा गोथार बाथौ सान बेयो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ आयं आजौमोननिफ्रायनो बे सिबिबोनाय बर' हारिनि मोनसे गुदि धोरोम बेखौ जोङो आगोलाव गामि ओनसोलाव फुजिनाय जायोमोन नाथाय दिनै जोङो आसाम सरकारनि अननायाव जोङो बन्द मोननानै बेखौ जों गाबोन सानसेनि हाबाफारि लानानै जोङो बाहाय बाथौनि आर'ज लागोन आरो फुंबिलि समाव जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना बाथौ धोरोमखौ सिबिदों नाजाबोदों नारा नाथा जुजिबोनाय बिथांमोननि थैनायनि थाखाय बिथांमोनखौ जों हमेस होगोन बिबार बावगोन आरो लोगोसे जों 9 बाजियावहाय बाथौनि आर'ज लागोन आरो जों सानसे गोबां हाबाफारि दंबावो नोंथांमोननो जों गाबोन दिन्थिनाय जागोन बेसेबांसो बाथौ सिबियारिफोरा बेयाव थुबुर जागोन दिनैनि दिनावथ' गोबांआनो फैदों गाबोनथ' हाजार हाजार सिबियारि फैगोन आरो दिनैथ' गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफैखाबायानोसै बेजों लोगोसे जोङो गाबोननि गोथार बाथौ सानखौ बरायनायजों लोगोसे मुलुग शान्तिनि थाखाय जोङो दिनै क'क्राझार सहराव 1 लाख आलारि बाथि फोजोंबाय बेखौ जों बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ सारनि आखाइजोंनो सावहोजेनबाय लोगोसे आसाम सरकारनि मानगोनां मन्त्रि उर्खाव ब्रह्म आगोलनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी आरो आगोलनि MP सानसुमा कुमार बसुमतारी बिथांमोननि आखाइजों जों दिनै बे 1 लाख आलारि बाथिखौ सावजेननाय जाबाय जिहेतु मन्त्रि मिरुनि मन्त्रि सर्बानन्द बिथांखौ जोङो निमन्त्रन होदोंमोन आरो बिथाङा जोंजों रायलायनानै खोथाबो होदोंमोन जे गाबोन जोंनि बाथौनि जिथु आर'ज मास प्रेयार बेवहाय लोगो लानायनि खोथामोन नाथाय गावनि भारत सरकारनि मोनसे एंगारनो हायै केबिनेट मिटिंआव थानो गोनां जानानै बिथाङा थांबाय बेखौ जोंनो अफिसियेलि लेटार लिरनानै हरनानै फोरमायहरदों जे एबारनियाव आङो थानो हानाय नंला होननानै बिथाङा जोंनो फोरमायहरदों बिनि थाखाय दुखु फोरमायहरदों आरो अब्लाबो जोंनि बाथौखौ जाहाथे मोजाङै बुहुमाव साग्लोबो बिथाङा जोंनि थाखाय मोजां मेसेज हरदों आरो गाबोननि गोथार बाथौ सानाव बाथौ सिबियारिफोरनिसिम आङो गाबोननि गोथार बाथौ सानाव मोनसे मेसेज हरनो लुबैदों जे जोंनि साफ्रोमबो बर' हारि जोंनि साफ्रोमबो सिबियारि नोंथांमोनहा क'क्राझारनि बाथौ थानसालियाव फैनो हायाबाबो गाव गावनि एरिया ओनसोलाव थानाय थानसालिफ्राव थानानै बयबो जाहाथे इसोरखौ खुलुमो आरो इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे गावनि मोननो गोनां माबाखौ बिनानै लानो हायो बेखौनो आङो मिजिं थिनानै बयखौबो खावलायहरनाय जाबाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन आसामनि गिबि मन्त्रि मोनसे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैगोन नाथाय नैबे थानसालियाव नङा बे ग्रिन फिल्डआवनो जों मोनसे थानसालि बानायदों दा बेवहाय बिथाङा जोंजों बाहागो लागोन नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन